हाय लोगोफोर दिनै आं गोबाव समनि उनाव नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैबाय बे भिडिअआनो जाहैबाय DSLR केमेरानि सायाव आनबक्सिं खालामनाय जों बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जों फारियै खालामनोसै मेन केमेरानि मेगन माने DSLR ना मा होनो इखौ लेन्स जाहैबाय लेन्स 18-55 mm मोजां जागोन उनाव साफानि मानसि मोनसिगोन आरो बे जाहैबाय मेन बडि केमेरा बेनो बिफाया बेफोरनि गासैबो मालखौ जाहैसिनो आखाइ गोजान बेफोरो बडिया बेनो नायनोसै आइफोन बागान साल मोनलायबाय लोगोफोर ओरैनो मारो बायदि नुदों केमेराखौ नायनो लोगोफोर नाय आंथ' फार्स्ट लेभेलसो नायजोब्बाय नै d5600 मोजां जागोन लोगोफोर
गिबियावनो लेन्सखौ बोखांना लाग्रोनोसै सिगां बोखांबाय गिबियावनो जोङो लेन्स सोनायनि सिगां जोङो दटखौ नायग्रोनांगौ बेनो दटआ बेनो फैनाया बे दटखौ नैबे बडियावबो एखे दट दङ बेजों सिदा ओरै दोननानै आगसि फारसे दोनानै बेखौ लाबोनानै बेनो खेबसे दोनखायो खेबसे दोनबाथाय जोंहा जाबाय आरो जाबाय लेन्सनि नांगौखौ लेखा लक दं बे लक सापर्ट जायाखै बेखौ जों नारसिननानै ओरै खुलिनो नांगौ होमबासो जों जायो नो मेम'रि कार्डखौ सोनो बावलायबाय एबार मेम'रि कार्डखौ सोलायनांसिगोनलाय आयै फिसा थानो नागिरबाय थायो 16 GB लोगो 16 GB नायनोसै फैफाखानाय बियो गाहायजों सोनांगौ बेखौ गाहायाव थोब सोना हरनांगौ केमेरा खेबनानै नायनोसै अपसनाव ओरै नुयो लोगोफोर माथो ब्लार गोनां भिडिअफोरखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों।